दिपेन बर'नि बुंनाय बाथ्राया मालाबाबो सैथो नङा। बाथ्राया रायजोफोर खोनासं। एबाराव ओरैबायदि बिपद जाबाय हिमन्त बिश्व शर्माया आफार आसामाव उजनि अखमत गौरब गगै गौरब गगै गौरब गगैर बादे बेलेग खथाय नाय। 10थानिफ्राय 15था गौरब गगैया आफार आसामाव हारसिङैनो एमएलए लाबोगोन। फारसेथिं लवार आसामाव नामुनि अखमत जोंनि एखेबारे जायान किलार रकिबुल हुसेना 10थानिफ्राय 11था 12था एमएलए खौ देरहाहोगोन। जेबो फर्मुला गैया हिमन्त बिश्व शर्माया। बेखायनो बिथाङा बिटिआर नि बे 15था एमएलए खौ टारगेट खालामदों। आरो मा बिपिएफ आरो इउपिपिएल खौ ज' होनफ्लानानै बिथांमोनखौहाय फिर खनसेबाव गोदोना सेरनानै हाजि दग्लानि सिगुननि जानाय आदारखौ सेख'नाय बायदि जानायनि फर्मुलासो। बावहाय जेबो सैथोथा आरो इम'सन बिबेक जानांगौनि बाथ्रा गैया। खनसेबाव हिमन्त बिश्व शर्माया बिपिएफ आरो इउपिपिएल खौ थगायनोसो नागिरदों। बिबारा बेनोथ' बुद्धिया, बेनो आखरा बेबायदिनोथार। हिमन्तआ एखे मालाय हालौनायाव एखे सैमानि आगान, अमा हालौनायाव सैमानि आगान, बेनि अनगायै जेबो नङा। रायजोफोर साबधान, बे बिजेपिया सारा भारतखौ धंस' खालामबाय। नै रायजोफोर माबा स्मार्ट मिटारनो, स्मार्ट मिटार आंना मासाव मा जायोमोन आवगायनि मिटारावहाय 400निफ्राय 800, एबार 4,500 फैदों। मैया दाखालि मोनसे निउसाव नायदों, बिहाराव सासे एखे दरिद्र बिपिएल फेमिलिनि बेक्ति 31 लाखनो बे स्मार्ट मिटारा जाखारदों। बे बिजेपिया गोदोनि जमिनदार सासनखौ लाबोफिननो नागिरदों, लेन्डलर्ड सासनखौ बिथांमोना लाबोफिननो नागिरदों। बेखायनो the common people must be aware. This is the design of Mr. Himanta Biswa Sarma that he want to rule us. जोंनि फाफ्लियाव गाखोनानै जोंनि फाफ्लियाव होनानै सोरखौबा गावनोसो टारगेट लादों। हाग्रामानि फाफ्लियाव होनानै बियो प्रमद बर'खौ थेव गावगोन, प्रमदनि फाफ्लियाव होनानै बियो हाग्रामाखौ थेव गावगोन। आरो हिमन्तआ दबदफनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों। नाथाय कंग्रेसा मालाबाबो बिदि नङा। कंग्रेसा गासैबो जनगस्थिखौ मदद होग्रा। कंग्रेसनि आमोलाव हितेश्वर शइकियानि आमोलाव जोङो बिएसि जोनोम होदों। तरुन गगैनि आमोलाव तरुन गगैया होनदों बिथाङा बिटिसि खौ जोनोम होदों। दिनै बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो? बेयो मोनसे खान्थाल फिथाइ, देदगा फुंगा खान्थाल फिथाइ। नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाफ्रयो रेवा गरसेबो गैया। बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड। बुंनांगौबा बेबायदिनो बुंलायलाङो। रुपस्रिनि नाम सोलायनाया बियो प्रमदनि आइडिया नङा, रुपस्रिनि नाम सोलायनाया दिपेननि आइडिया नङा। बे रुपस्रिनि प्रथम नाम सोलायनायनि आइडियाखौ गर्जन मोसाहारिया जेब्ला पिपुल जयेन्ट एक्सन कमिटिनि चिफ कनभेनरमोन, नै बे रुपस्रियाव बानायबाय थानाय समावहाय एक्सन कमिटिनि 10 जन 12 जन मानसिखौ लानानै आं फैदों जे रुपस्रिया मोनसे जारिमिनारि, बेखायनो बे नामखौ जोङो एसे सोलाय सोल' खालामनि। रुपस्रिया रुपसिन थाबाय थागोन, नामखौ जोङो गाबज्रिगोन। आङो आंनि माबायावबो फेसबुकआव हगारना होदों जे जोङो 1 नाम्बार चइस, 2 नाम्बार चइस। 1 नाम्बार चइसआ जाहैबाय गुरुदेब कालिचरण ब्रह्म रुपसि एयारपर्ट, आरो 2 नाम्बार चइसआ जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म रुपसि एयारपर्ट। कारण जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि नामाव गोबां जेबायदि माबा अनुस्थानफोर गैया, आं बेखायनो बेखौ बोलो होदोंमोन। दा बेखायनो बेयो प्रमदनि आइडिया मालाबाबो नङा। जाय हक बिथाङा जे रुपसिनि खोथाखौ बुंदों, बिनि सिगां बिथाङा बै एनडिएफबि फोरनि जेलाव जोबजानायनि खोथाखौसो बुंनांगौमोन। कारण बिथाङाबो आन्दलनकारि। बे रुपसिनि खोथा बुंनायनि सिगां बिथाङा मा बुंनांगौमोन जे बिथांनि बै बिटिआर रेकर्डनि दफाफोरा मानो इमप्लिमेन्ट जायाखै, गामिया मानो दाबोनो हाबाखै, नैबे खोथाखौसो बुंनांगौमोन। दा बिथाङा बेफोर खोथाखौ बुङा मायानो मालाय आसमल मावखोन्दा आद्रा खामानिखौसो हिन्दी जे इंलिस जाया मबाइलाव नायला बोदलाबायनानै बुंबाय। बेफोरनो जाहैबाय बेसेबां लासिं सिं। गोबां बुङोब्ला बेनो दा गावजों गाव बुसिलायनायसो जायो। खिन्थु आङो सानदोंमोन जयन्त बिथाङा एखे स्रा स्रा बे बाथ्राफोरखौ बुंनांगौमोन। खारन जोङो आन्दलनकारि, बिथांनि सायाव गोबां आसा दंमोन। आसा खालामनानै बर' रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनानै देरहाहोदों। नाथाय बर'नि जानानै बिथाङा फंसेबो बाथ्राखौनो माथो बुंदिया। खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। जोंहा क'क्राझाराव 7सिम देरहानायनि जायगाफोर दङ। दा बेनि थाखायनो जोङो बेखौ असिला लानानै नैबे एसटि सेलखौ 4.0 बोलोगोरा खालामनो नागिरदों। आरो मा जोङो क'क्राझाराव 7सो देरहागोन, बेनि उनावहाय चिराङाव 1-3 मोनथामसो देरहागोन, उदालगुरियाव बिदिनो 1-3 मोनथामसो देरहागोन, बाक्सायाव बिदिनो 1-2 देरहागोन। जोङो राजा जायाब्लाबो राजा बानायग्राखौ जानो हाथारगोन होननानै जों आसा खालामदों। आरो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।